दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय उइदाउट कमप्लिशन अफ हिज टेनुर बिथाङा गावनि समखिनिखौ फोजोबाजासे टार्म्सखौ फोजोबाजासे इउपिपिएल दोलोआव लगे लगे एंगारबाय लगे लगे हाबबाय। दिनै बे हाबनायखौ लानानै गोबां निउस मिडियायाव दामदों। बिथांमोननि इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरि बिथांमोना दिपेन बर' सारखौ लानानै गोबां खोथा बुंदों। गोगोमै जासिगोन, गोगोमै रायजो राजाफ्रा लुबैदों, रायजो राजाफ्रा बायदिसिना बुंसोलायदों होननानै। नाथाय बिथांखौ मिथिखायो दिपेन बर' सारखौ। दा बै समनिफ्रायनो बिथाङा बबे दोलोआव भट जानानै खामानि मावा, भट होनायखौ बुङाखै आं, बबे दोलोनि जानानै खामानि मावा। दा बे खोथाखौनो लानानै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारा गेबें रावै फोरमायदों। बेखौ गथि गथि नायनानै रायजो राजाफोर आरो कमेन्ट शट আমাৰ পিপিএফ দলৰ পৰা কিমান নেতা গৈছে আপোনালোকে হিচাপ লৈছে। বহুত এক্সপিৰিয়েঞ্চ থকা বহুত ডাঙৰ ডাঙৰ লিডাৰ আমাৰ পিপিএফ দলৰ পৰা বেলেগ দলৰ ইউপিপিএল কংগ্ৰেছ বিজেপি সোমাইছে। কিবা ইম্পেক্ট কৰিব পাৰিছে বিটিচি। প্ৰধানমন্ত্ৰীৰ সন্মুখত আপুনি গ্যাৰান্টি দিছিল যে এনডিএ চৰকাৰৰ নেতৃত্বত এবাৰ বিজেপি চৰকাৰ হ'ব। আপুনি গ্যাৰান্টি দিছে আপোনাক? গ্যাৰান্টি 100%। চন্দন ব্ৰহ্ম আহে নাহে আমাৰ ক'ব লগা একো নাই। আহিলে চবকে ল'ম আমি। खोनानो मोनबाय, बुजिनो मोनबाय, थख' थख' सिदा खोथा। बाथ्रायाथ' नंगौबो, बेनाथ' नंखाय जाया। दा बेखौ लानानैनो बारगा जोंना मानाव गिदिर बारग' CEM अफ बिटिआर प्रमद बर' बिथां सारा मा बुंलायखो बेखौ नायदो। उदालगुरियाव दिनै दिपेन बर' बिथाङा जइन जानायनि उनाव उदालगुरिनि जोंनि मावथि दैदेनगिरिफ्रा आगोलाव जिखिनि गोसो गुदुं जाना मावदोंमोन बिनिख्रुइ 10 गुन गोसो गुदुंजों खामानि मावगोन जोङो नुनो मोनदों। आरो दिनै लोब लोब फैनानै गोबां लाइमोनफ्रा इउपिपिएल हान्जायाव दिनै जोङो जइन जाफैदों। आरो दिनैनो जों बुंनो हायो जे नेक्स्ट जि एसेम्बलि इलेक्शन बेवहाय इउपिपिएलआ उदालगुरियाव देरहाखाबाय। बेवहाय जेबो गोनो गोथो गैया। आरो रायजोफ्रा जोंखौ बुंबाय थादोंमोन जे खालि बिजाथिखौल' फोसावनांगौ, खामानि मावनाया जोंनि बिबान। आरो थांनाय MCLA इलेक्शनाव बिथांमोना बिपिएफ दोलोखौ देरहाहोनानै जोबोद गिदिर गोरोन्थि मावबाय होननानै रायजो राजाफ्रा फोरमायदों। गुबुन गुबुन हारिनि रायजो राजाफ्रा, जोंनि हारिनि रायजो राजाफ्राबो। दा नंखायनो सानसे साननैनि गेजेराव बिजाथिखौ फोसावनाय लोगो लोगोनो उदालगुरि जिल्ला आरो उदालगुरिनि मोनब्रै समष्टिनि थासारिया आलादा जागोन। आरो बेवहाय मोनब्रैनि गेजेराव मोनथामखौथ' सिउर हमनो हायो जे इउपिपिएलनि बिजाथियानो। नुनो मोनबाय बिथाङाथ' बारा एक्सपेक्ट खालामथावैखौबो आखा खरिबो नुवारा खोथाथ' तेखेते दाङि दरिसे। बिथाङा बे माने एक्सपेक्ट खालामथावै खोथाखौबो बुंदों। मा सानो रायजो राजाफोर? दा क्लियारानो बाव फैगोन। मानगोनां बिटिसिनि डिपुटि चिफ रिहन दैमारि साराबो बेनि सायाव क्लियारेन्स होदों। नै नायग्रो। आंथ' सानो जेबो दावहा जाया बाहाय। नोंथांमोना रायजो राजाखौ सोंबाबो मिथिगोन ना। दुलाराय बर' फरायसा आफादनिसो आफादगिरिमोन ना बियो। इउपिपिएलआवथ' मा फेक्टर जानाय बिथाङालाय? रायजो राजाफ्रा बिसार खालामगोन, बिबेचना खालामगोन सोर उपयुक्त जोंनि रायजो राजाफोरनि थाखाय, सोर बांसिन खामानि मावनो हागोन। बेथ' आरो उदालगुरि नंबावा बाहायनायबावसो। रायजो राजाफ्रा दिनैनि तारिखाव रायजोफ्रा बहुद माने कनसियास। जायगायाव सोर थागोन, जायगानि थाखाय सोर खामानि मावगोन बेखौ सिन्था खालामो आरो। दा बेखायनो दिपेन बर'आ फैदोंब्लाबो फैनायनि थाखायथ' वेलकाम खालामदों जों, गेलेनो हागोन, जेबो गिदिर बाथ्रा नङा। खिन्थु एबसुनि आफादगिरि हिसाबै जेरैहाय बेहा इम्परटेन्सा दङमोन, इउपिपिएलआव फैनाय लोगो लोगो बेसेबांखिनि मोननाय नङा। आरो आंनि थाखाय जेबो फेक्टर जानाय नङा आरो। बुजिनो मोनबाय बिथांमोन दैदेनगिरिनिफ्राय हाग्रामा महिलारि सार बिटिसिनि डिपुटि चिफ रिहन दैमारि सार गेजेराव प्रमद बर' बिथांनि दुगाराव मा बुजिखो रायजो राजाफोर? दाना नोंसिनि कमेन्ट्सखौ आं नेनोसै। रग' मोनबाय बेसेबां फेक्टर बादि सानदों दिपेन बर' सारखौ। एबसुआव थानाय समाव बिथाङा जेबादि फेक्टर खालामनो हादोंमोन समग्र बर' जाथिनि थाखाय, समग्र बड'लेण्ड ओनसोलनि थाखाय। एबसु थाका সময়ত दिपेन बर' ডাঙৰীয়া সমগ্ৰ बर' জাতিৰ কাৰণে, সমগ্ৰ বড়োলেণ্ড অঞ্চলৰ কাৰণে তেখেতে কিমান ইম্পেক্ট কৰিব পাৰিছে। আৰু এতিয়া ইউপিপিএল দলত যোগদান হোৱাৰ পিছত দিপেন বড়ো ডাঙৰীয়া কিমান ইম্পেক্ট কৰিব পাৰে এইটো আমি অনুভৱ কৰিব পাৰোঁ। এতিয়া ৰাজনীতিক
ছাত্ৰ সন্তান হয় ৰাজনীতিকৰ হৈ বিভিন্ন জাতি গোষ্ঠী লৈ পেলাই তেখেতে কাম কৰিব লাগিব কিন্তু এপছত থকা সময়ত অকল বড়ো জাতিৰ কাৰণে তেখেতে কাম কৰি আহিছে কিন্তু ৰাজনীতিকত যোগদান হোৱাৰ পিছত তেখেতে কেনেকৈ আগবাঢ়ি যাব কেনেকুৱা এক্সপিৰিয়েঞ্চ তেখেতে লৈ উন্নতিৰ কাৰণে ৰাইজসকলৰ কাৰণে বিভিন্ন জাতি গোষ্ঠীৰ কাৰণে কেনেকুৱা কাম কৰিব नोंथांमोना बेखौ एसे अनुभव इमाजिन खालामनाय दा बुजिनो मोनबाय मा सानो आंनि बुंनायाबो नंखायबो जानो हागौ नंजोबाबो जानो हागौ नोंथांमोना कमेन्ट्सनि गेजेरजों मा सानदों फोरमायहरबानो जाबाय स थेंक इउ भेरि माच फर वाचिं।